आङो नैबे समाव दंफैयो जे टांला टाउननि जे टांलानि जे शुक्रबार मंगलबार बाजार बेवहाय आङो नैबे समाव दंफैयो आरो आंनि मोननैसो माने गोनांथार माने जिनिस बायनो गोनां दङ माने जोबोद गोनांथार माने मानसिनि लाइफनि जोबोद इम्परटेन्ट सिस बायनो गोनां दङ आरो बेफोरखौ जोङो दिनै बे शुक्रबार बाजाराव बायगोन जोङो दिनै स' माने चेलेन्ज कमप्लिट खालाम बिदिनो फैबाय लोगोफोरानो माने गोमालायदों लोगोफोरा स' माने जोबोद माने इम्परटेन्ट बयनिख्रुइ खम दामि पेन बायनो फैदों जोंनियाव बोरो आइथिद' फायखोनसो नायग्रोनि फैयै माने हिन्जावसाफोरनि दखानाव फैदों हिन्जावसाफोरनि दखानाव बेफोरखौ मोना बयनिख्रुइ खम दामि आरो फिसासिन पेन बायगोन जों दिनै औ माय गड दादा सबसे कम दामी और हुरु पेन दी यस मुरकारानि देशो मुरकारानि कुंतो बा ये चाहिए हमको ये बेखौ नांगौ जोंनो oh my god pakar apa morta hati jabo lagi dayo आंनो नांगौ sandal so sandal नांगौ जोंनो sandal बापा हिन्जावफोर थानाय दखानाव हाबनो हाया बियो डेन्जार हिन्जावसाफोर थानाय दखानाव हाबनो हायालै ओइ दे नै सेन्देल नागिरदो र' माहाय आइ दे इथ' दि दायो जोङो लाबाय सेन्देल आरो बयनिख्रुइ मा बुंनो बेखौबो लाबाय आरो बेनि उनाव जोङो थांगोन हरांगोन ना गोरान बायन' डाइरेक्ट मैगं माबा थांखासै स' मैगं थाइगं बायगोन जों दिनै बाजार खालामगोन जों बाजार दिनै मैगं थाइगंनि बाजार गुदुं कम्बल लागा दख'नासो बायनांगोन दख'ना बायनो फैसा गैया आरो होनोबो माने माबा गैया खानाय गोलाव गैया itu nah pare kono ha side ayo kono ha जोङो दायो फैदों मैगं बाजाराव माने किमान पापा पियाज 50 कम নহয় पियाज लागोन पियाज बासि फालौ बायदो फालौखौ सोलांनानै नांगोन ये फालौखौ जानानै नांगो मस्त आलु गोसा बर'फोरनि फाननाय नालाय आलु गोसा जाखायो बाङालिफोर बुंला दे हामा मोनगोन बुंबाथाय बुंला 15 टाका ल' दे हबो दे धुनिया लाबाय मोनावसोलाय मोनावसो जोंनिया धुनिया बायग्राया माने मोनावसोना नायलायलायो 10 टाकानि माने 12 टाका बायनो टांला बाजार जुदि टांला बाजाराव फैयो होमबा साइकेला मास्ट बि केयारफुल माने साइकेल दोननो स्टेन्ड गैया नैयाव टांला बाजाराव साइकेलखौ लोगोआव लाखिबाय था नङाबा बहाबा माने सेफटि जायगायाव दोनना लाखा नङाब्ला नोंनि साइकेला मोनहैगोन बहाबा सोरनिबा मालिकनि आखायाव न बेनो जादोंमोन माने टांला बाजार लाबाय जोंनि जिखिनि लानो गोनां जिनिसफोर जोङो लाबाय मैगं थाइगं लानो गोनांमोन लाबाय आरो जोंनि लानो गोनां लाजोबबाय स' दायो जोंहा माने गासैबो जिखिनि खरसा खालामनो गोनां जेफोर जोंनो जिनिस नांगौ
सेन्देल बायबाय माबा बायबाय मैगं थाइगं माने बाजार खालामबाय आरो बेनि उनावहाय दायो जोंनि खामानिया जादों उदैनि फुजा खालामनाय आरो जोङो दायो जानो थांगोन खाबलय जाम दायो जोंनिया माने जानायनि टाइम बेनिफ्राय बेवहाय आरो बेनि उनाव जोङो माने उदैनि फुजा खालामगोन स' जाहैगोरनि जानायनि थाखाय Let's go. आंजों माने आंजों लोगोसे जनो नै बिथाङा फैबाय ভাল না এটা ভাল না তোমরা কি করতে পারো नै जोंनि अर्डार फैबाय स' पक'रा नै पक'रा थारैनो पक'राया जोबोद माने सुपार गोथाव टेस्टि टेस्टि ना दायो जाबाय जोंहा जानाय जोब्बाय आरो फैसा होबाय दायो थांनायनिसै बेनो जादोंमोन दिनैनि टांला टाउननि टांला बाजारजों लोगोसे जानाय लोंनायनि नामा बे जादोंमोन माने बुकजुरा हटेल आरो बेयावनो जोङो जाबाय दायो थांनायनि टाइम थांलायनोसै साकवाला बुस जाना है घर oh my god